Hari sudah jangan mingguan tanang baik. Kata gini, aku mau lapor ke kau. Ini bukan mulai selesai tidak. नंगौ नोंमाया जा खोथा बुंदों गासिबो सैथो नोंदाया गोदान फरायसा आफादनि बिबानगिरि आरो नों गोजाम फरायसा आफादनि बिबानगिरि नोंमाया आइजो अनसाय आफादनि बारग' बोसोनगिरि आरो नोंनानावा खन्थाइ रायथाइ लिरग्रा सासे थुनलाइगिरि आरो आं बेंगुरा जानानै थालांनाय सासे बिग्रायारि बेसेदि समायना बे न'खरा हायो हादे गोदान फरायसानि बिबानगिरि औ नोंसोरा हांसो दंफांनि जोलै apa pejabatannya kasih sih ada ya goदान फरायसा आफादाव बिबान लाहैबाय औ आं गोदान फरायसा आफादाव बिबान लाहैबाय जोंनि न'खरा बिदिखा हारि समाज थाखाय जोनोम मोनखानाय बेहाय रावबो फरायसानांगौ गैया आदा नों बिदिबा बसु फंबाय नों एबसु मोननैबो आफादना गैयाखै नों नोंनि लामाजों थां आं आंनि लामाजों थांगोन गथ'फोरनि मोन्थोर लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांना थानो डु फर डाइ फर बड'लेण्ड गथ'फोरनि मोन्थोरजों आंबो सोमावसारनाय लामायाव ओंखारबोबाय बिदिब्ला न'खरनिफ्राय बोसोर लागोन आइ फाबिनानै बोसोर लागोन नोंसोर गथ' सानैनि खर'आव फोनांजोब्बाय जों बिमा बिफानिसो गोरोन्थि जाखो ना जोलैनिसो गोरोन्थि जाखो सोर होनो नोंसोरखौ बेफोरबायदि हारि सिबिनो बियो जोंनिसो गोरोन्थि बिमा जों गथ'खौ खांनानै मोजां गियान होनो हायासै हारिखौ दैदेननो ओंखारबो नाथाय बिदा फंबायनि गेजेराव दावहा नादा आरो न'खराव दावरसो apa आं लेखा लिरनायखौ गारनोसै नाङा नों लेखा लिरनायखौ गारना लेखा लिरनानैबो हारिखौ सिबिलांनो हायो नों लेखा लिरनायखौ दाना आदा नों जिराय फंबाय नों जिराय आदा आं बुंदों नों जिराय फंबाय आं जिराया नों जिरायो वाइ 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 आं लाजिबाय नोंसोर सानैनि दैदेनगिरिखौ नोंसोर न'आवनो बेफोरबायदि बुलाय सोलिबा आरो हारिखौ मा सिबिबावगोन मालायखौ मा गियान होबावगोन सासे समाज सिबियारिनि आखल आखुआ बेफोरबायदि नङा नोंसोर खौसे जानानै सिगांबोनांगोन गावस्रालायनानै हारिखौ सिबिनो बड'फानि मन्दिरखौ खुगायाव लाबा जानाय नङा गोसो मेलेम आरो गासैबो लानो हानांगोन जाबायबो खान्दा नोंसोरनि आरो सिबिनो फैया आरो आरो गावजों बुलाय उजिरि गैया बेबायदि समाव आरो सिबिनो खानासो नोंसोर माबायदि बेंगुरा जाना थायोबालाय सोरखौ लायनो